हेलो लोगोफोर नोंथांमोनखौहाय दिनैनि बे गुबुन मोनसे शर्ट आपडेट भिडिअहाय गासैखौबो बरायहरनाय थालायबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर। लोगोफोर दिनैहाय आं नोंथांमोननिसिम मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा जागायनायनिफ्राय स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांब्लानो जाबाय दे लोगोफोर। अब्लासो नोंथांमोना भिडिअखौ मानि सोमोन्दै लाबोदों बुजिनो मोनगोन दे। स' लोगोफोर आं दिनैहाय 2023 मायथाइयावहायसो BM फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्दारावहाय नुजानाय मिस्टार ग्रेजुएट मोनसे आबुं बर' सावथुननि सोमोन्दै नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। जाय भिडिअनि डिरेक्सनखौनो प्रबिन बर' बा मैथा बर' बिथाङा होदोंमोन दे लोगोफोर। स' लोगोफोर दायो नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दे। जा रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाहाय मिस्टार ग्रेजुएट मोनसे आबुं बर' सावथुननि पार्ट 1 भिडिअखौहाय मैयाहायसो रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर। स' बेनिखायनो लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे मिस्टार ग्रेजुएट मुंनि आबुं बर' सावथुननि पार्ट 1 भिडिअखौहाय नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाव थांनानैहाय नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर नोंथांमोना नेक्स्ट पार्टखौबो नायबावनो थाखाय रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाव थांनानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लासो बिथांमोना फैनो गोनां माखासे पार्टखौबो थाबैनो नोंथांमोननिसिम शेयार खालामना होगोन दे लोगोफोर। आरो लोगोफोर नोंथांमोना सोर सोर बे भिडिअखौ नायखांखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। आरो नोंथांमोना नेक्स्ट पार्टखौ नायनो सोर सोर एक्साइटेड जाना दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे भिडिअआवहाय जों गाहायै सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन गोबाङानो मिन्थिखायो नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर जों बे भिडिअआवहाय गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बिरफुं, मनिषा, माइनाव आरो लोगोफोर बिथांमोनजोंनो लोगोसे जों गोबां गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनावहाय नुनो मोन्दों दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 1 भिडिअखौहाय नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाव थांनानैहाय नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव दे लोगोफोर। जाहाथे लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअफोरनि गोदान आपडेट होनायनि नटिफिकेसनफोरखौ थाबैनो मोनहैनो हायो दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला जों फैनो गोनां माखासे पार्टफोरखौ नेनानै थासैलाय दे लोगोफोर।